खुलुमबाय गिबियावनो प्राइम 24 हेडलाइन्सनि गासैबो नायगिरिफोरखौ बे समाव बरायहरबाय। दिनै जों मोनथिगौ बैसागु बोथोरा सोलिगासिनो दङ। दिनै बैसागुनि 5 अक्ट' बेयावहाय सिमेन्ट बियाब लाइमोन आफादा बोसोरफ्रोमबो मोसानाय बायदि देग्लायै न'खर न'खर हाबनानै बैसागु मोसानाय बे हाबाफारिखौ लादों। दा बिथांमोना फैनानै टेकाफाम गाव पन्सायतनि आफादगिरि लोगोसे बिथांमोना फिथाइ धेमाजि जिल्ला दुलाराय बर' हारिमु आफादनि आफादगिरि बाथुराम मोसाहारि बिथांनि न'खराव दंफैयो। बे समाव बाथुराम मोसाहारि बिथांनिफ्राय जोङो बे बैसागु मोसानायनि सोमोन्दै माखासे खोथा मिथिनानै लानि। सिमेन्ट बियाब बाथौ लाइमोन आफादा मोसायै फैनानै नोंथांनि न'खरसिम सफैबाय। बे हिसाबै नोंथाङा मा फोरमायगोन बिथांमोनखौ? गिबियावनो बे जिथुनाखि चेनेल बिथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर होदों। आरो जिहेतु दिनै माने सिमेन्ट बियाब लाइमोन आफादा जे आंनि न'खराव फैदों बिनि थाखाय आं जोबोद गोजोननाय मोन्दों। मानो होननानै बुङोब्ला आंबो सासे दुलाराय बर' हारिमु आफादनि धेमाजि जिल्ला बर' हारिमु आफादनि आफादगिरि हिसाबै आं माने बेयाव नोंथांमोना जे माने नुजाथिफैनो हानायखाय आं जोबोद गोजोननाय मोन्दों। आंनि अनजालु बिनानावमोनखौ लानानै फंबायफोरखौ लानानै। मानो होनना बुङोबा सानना ला जे आं जनायावसो थांनो होननानै थांबावदोंमोन। नाथाय नैबे नोंथांमोना बे बैसागु फोरबोखौ जे आंनावबो जे नोंथांमोना लाइमोनफोरा जे माने नुजाथिफैगोनखौ मिन्थिनानै आङो लोगो गिदिंबोफिनबाय। बेनि थाखायनो आङो बैसागु रंजानाय हारिमु बेखौ बावनो हाया। बेनि थाखायनो आं नोंथांमोनखौ आरो आंनि न'आव नुजाथिफैनो हानायनि थाखाय नोंथांमोननिसिम आं रोजा रोजा साबायखर बावदों आरो। नोंथांनि ओनसोलाव दासान्दि बैसागु रंजानाया माबायदि सोलिगासिनो दं बे बैसागु फोरबोआ? बैसागु फोरबोआ जोंनाबो गामि हिसाबै सोलिगासिनो दंमोन आरो नै दिनैबो सोलिदों। जोङो बारा गोबाव लायाखै। मानो होनना बुङोबा जिहेथु जोङो तिनिआलि हिसाबै माने सानथामल' लानाय जादों। साननै थांबाय आरो नै सानसेल'सै। जोङो मानो होनना बुङोबा 2 अक्ट'निफ्रायसो जोंनि गामिया रंजादोंमोन आरोखि। दा नोंथाङा लुबैनाय बायदि देग्लायनि धेमाजि जिल्लायाव बैसागु रंजानाया मोजाङैनो जाफुंदों होननानै नोंथाङा सानो नामा? जोबोद मोजाङैनो जाफुंदों। जोङो हारिमु जानानैनो बरायबायबो आगोलाव। ओमफ्राय आरो नै दा मोजाङै माबायदि हगार हरनो हायो आरो दाथ' सोलिगासिनो दं मोजाङैनो। आरो नाजाबावदों दे जोङो माने बिदायखौ बोथोरखौ लानानै नायनाय जागोन आरोखि जोंनि हारिमु आफादा। दा मोसानो फैनाय बिथांमोननो माबाफोर आरो लोगोसे जोंनि जिल्लानि गासिबो रायजो राजाफोरनो बे बैसागु बोथोरनि माबाफोर फोरमायनो सानो दङ? फोरमायनाया बेनो जिहेथु माने नोंथांमोननि लाइमोन आफादनि आफादगिरि नेहाथारि दैदेनगिरि बिथांमोनखौ आं माने रोजा रोजा साबायखर होदों। आरो माने जिहेथु दिनै जे जोंनि अनजालि बिनानाव फंबायमोना जे माने बेयाव जे गाजा गोमजायै मोसाफैदों जाहाथे आरो बिनिफ्राय आरो उनहालागै माने बिनिफ्राय साबसिन आरो गाजा गोमजायै जाफुंसार होनो हाथों आरो हागोनखौ आङो आफा बोराइ बाथौनाव आर'ज बिनानै बिथांमोननि साननाया जाफुंथों होननानै आङो गोसो गोरबोनिफ्राय बोर सारस्रिदों आरोखि। साबायखर थाबाय। नोंथांमोननि सिमेन्ट बियाब बाथौ लाइमोन आफादा माबायदि बैसागो फोरबोखौ फालिबोदों? जोंनि सिमेन्ट बियाब दुलाराय बाथौ लाइमोन आफादा देग्लायनि बैसागु रंजालि बोथोरखौ जों गाजा गोमजायै फालिदों। जों बैसागुनि 4 अक्ट' थारिखनिफ्राय जों मोसानायखौ जागायजेनदों। जों 1 अक्ट' आरो 2 अक्ट' बै दिनखालि जोङो मोसानाय जायाखै बा रंजानाय जायाखै। मानोना बिदिनखालि माने गामिनि फ्राय बा गामियाव माने गासैबो गामियावनो मोसायो रंजायो। बिनिखायनो बेखौ नोजोर बोनानै जों एसे सिमेन्ट बियाबनि सिङाव थानाय गंफ्रोमबो गामियाव हायाबाबो जों गेजेर मोननैसो गामियाव हाबनानै सिमेन्ट बियाब दुलाराय बाथौ लाइमोन आफादा जों रंजाबोदों मोसाबोदों। 4 अक्ट'निफ्राय आरो दिनै 5 अक्ट' दिनै साननै थांबाय मोसानाया। जों सानब्रैनि हाबाफारि लादों आरो साननै दंबावो। गासै जों बैसागुनि 7 अक्ट'सिमहालागै जों मोसानायखौ गामिनि लाइमोनफ्रा बेयाव बाहागो लादों मोसानायाव? ओरैनोथ' बेहाय मोसानाया सिमेन्ट बियाब दुलाराय बाथौ आफाद माबायाव बेन्दों सिङाव जोंनाव 66टा गामि दङ। बे गामिनिफ्रायनो मोनफ्रोमबो गामिनिफ्राय जों लेंहरजोबदोंमोन। किसुमान गामिनिफ्राय नुजाथिफैनो हायाखै। किसुमान गामिनिफ्राय प्रायभाग गामिनिफ्राय नुजाथिफैदों आरो खावसे प्रायभागनिफ्राय नुजाथिफैयाखै। उसुबिदा माबा मोनसे उसुबिदानि थाखाय नुजाथिफैनो हायाखै। गिबियावनो
नोंथांमोननि रादाब बिजोंनिसिम जोंनिफ्राय गोदान बोसोरनि गाहाम हामलायनायखौ बावग्रोबाय। बोखावजायै लखिमपुर जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि बेन्दोङाव थानाय सिमेन्ट बियाब दुलाराय बाथौ गौथुम लाइमोन आफादा गोदान बोसोरखौ बरायनायजों लोगोसे मोसानाय हाबाफारि मागिनाय हाबाफारिखौ लादों। जोङो बाथौ धोरोमारि आफाद हिसाबै बा बर' माहारियारि हिसाबै जोङो सैत मासनि जोबथा खालारखौ जोङो मोसौ बैसागु बा मोसौ थुखैनाय बेबायदि हाबाफारिखौ जों लायो। बे समाव जोङो मोसौ थुखैनानै खुंखा जानाय बायदिसिना हाबाफारिखौ लाबोदों आरो बेवहाय मोसौ थुखैखांनायनि उनाव जोङो मोसौनो हांगारनि मोनसे फथा खालामनानै जोङो होनाय जायो। जाय जोङो फथाखौ जोङो जायनि थाखाय होनाय जायो जों बेनि ओंथिखौ नागिरोब्ला जों मोनदाङो मा जे गोदोनिफ्राय जोङो आजै आजौमोना बा आइथो फेन्थो मुगानिफ्राय बर'फ्रा आबाद गाहाय हिसाबै बा आबादखौनो गाहाय खालामनानै रायजो खुंबोबाय थादों जाबोबाय थादों। जायनि थाखाय मोनसे समाव हाग्राबारि जाहारबारियाव जोंनि मोसौफ्रा थानो गोनां जादोंमोन बा जोङो रायजो खुंबोबाय थादोंमोन। बे समाव जोंनि मोसौफोरखौ जाहाथे जाहारबारि बा हाग्राबारियाव थांनायाव मोसा लख्राफ्रा जेबो हानि खालामनो हाया खहा खालामनो हाया बे मोनसे बिथिंखौ लानानै जोङो बे फथाखौ होनाय जायो। दा सैत मासनि जोबथा खालारखालि जोङो बेखौ बाथौ धोरोमारिफ्रा बेखौ खुंबोनाय जादों। बेनि उननिफ्राय 1 अक्ट'निफ्राय जोङो बैसागो फोरबो बा 1 अक्ट'खौ जोङो बैसागो फोरबो महरै बै दिनखालि जोङो दुलाराय बाथौ गौथुमनि गोथार फिरफिलाखौ जोङो बिरहोनाय जायो आरो जोंनि माखासे मावनो गोनां हाबाफारि बाथौ आर'ज बाथौ मोनथिना बेबायदि माखासे हाबाफारिखौ जों लाबोनाय जादों। आरो बेनि उननिफ्राय 2 अक्ट' बैसागुनि 2 अक्ट'निफ्राय जों मोसानाय मागिनाय हाबाफारिखौ लाबोयो। 2 अक्ट'निफ्राय जागायनानै 7 अक्ट'सिम बा बैसाग दाननि 7 खालारसिम जोङो मोसानाय हाबाफारिखौ लाबोदों। जाय मोसानायनि गेजेरजों जोङो बैसागु मागिनायनि गेजेरजों जोंनि हारिमुखौ मोनसे बुहुमाव गेवसारनायनि मोनसे बिथिंखौ जों लाबोनो हादों। जाय मोसानायनि गेजेरजों जोङो जोंनि गेजेराव बिदा फंबाय बिबथै बिफा फिसाज्ला मोनसे खौसेथि अनज्लायनाय मोनसे बिथिं दोहौखौ जों लाबोनो हादों होननानै जों साननानै लानो हायो लानांगोन। आरो जोङो बे मोसानायनि गेजेरजों जे दिनैनि लाइमोन आफादा जे मोसानाय मागिनायनि हाबाफारिखौ लादों खुब मोनसे गोजोनथाव साबायखर बावनांगोन। जायनि थाखाय जोङो इयुन जोलैनो जोंनि हारिमुखौ बेगर फोलांनायनि मोनसे बिथिंखौ जोङो जोलै दोनलांनायनि मोनसे हाबाफारिखौ जों लानो हादों होननानै साननांगोन। दा बे समाव जोङो दुलाराय बाथौ गौथुमारि बा जों बर' माहारियारि हिसाबै उन्दैखौ मान होनानै गेदेरखौ सिबिनाय बे हाबाफारिखौबो जों बे मोसानायनि गेजेरजों लाबोबाय थादों। आरो जोंनो बे मोसानायनि गेजेरजों बा हारिमुखौ दिन्थिफुंनाय बा न'खर न'खर हाबनानै जों मोसानाय हाबाफारि लानायनि गेजेरजों जोंनो न'खर बिगोमाफ्रा जे जोंनो मोनसे दान खेन्दा बावो। बे दान खेन्दा बावनायनि बिथिंखौ जोङो बुंनो हायो मा जे जोङो मानसि हिसाबै थांना थानो थाखाय बा बर' हिसाबै जोंनि हारिमुखौ फोसावनाय फेहेरनायनि गेजेरजोंबो जे जोङो दान होनाय मोनसे बिथिंखौबो जोङो लाबोनांगौ बा सुबुं हिसाबै थांना थानायाव जे सोरनोबा अनसुंथाइ दान होनाय मोनसे बिथिंखौबो जोङो लानो हायो। बेनि गेजेरजों जोङो सोरखौबा हेफाजाब होनानै गोबांथार माने समाज सिबिनायनि खामानियाव जोङो हाबा लानो हायो हेफाजाब होनो हायो जों बे मोनसे बिथिंखौ मोनदांनो हायो।